Zubin Garg na saw budarka eba bini account no baike 10,000 rang ka bini account no to minimum 10 or 20 crore abo hai rang nani tongoni baike budarjaka first class norok video no soya kan na ken norok kabang ma proman nai mannai lamsoko जों साइमानका किसी समय एबा किसी दिन सकang आसाम हास्तिनि रोजाबग्रों जुबिन गार्ग तुयक लगे लाख मासमानि किन्तु अबसय सयदे तुयक लगे थिकेना एबा ताबुक बिनि भिडिअ भाइरेल ओंमानि यागुलो जों साइमानका अब प्रि प्लेनिं खालायसि बनो बोथार जागुनै एबा आप्रो बिनि लगियो बिनि एकाउन्टेन्सि एबा बिनि मेनेजार लगियो दंग होनै जों तिनि बिनि कग्नटामुनि साथाय क्लाय हिनबा बो टोटली 62 लैंग्वेज बाय गान साबक दं आबुनि बिसिंग सिनि ककब्रक बाय रोसाब मानि ब्लैके पपुलार नरक खनाय मानखना क्वाइखिलि नोंसा तेरि हिनै बो अगान बो सिनि ककब्रक बाय रोसाब जाक दं जों तिनि बिनि भिडिअ जों तिनि क्लिप सिगन सासा नुगुइ मानखना बो तियो नंखरि एबा तियकनानि बिनि सागो एनार्जी करिं दंफ्रुनो बो सेकेट जुम्बुइ तियो जे तिख्लाय रहर जाकफ्रुनो बो 3-4 मिनिट नि बिसिंगनो बो तै मानंगै बो तियो कुफुंसाय थांका एबा बनो नासिगै दंफानो बनो केबो हेल्प खायनेक्रै नरक भिडिअ नुगुइ मानखना नायनेदि भिडिअ मांप्लेनो नायदि बो तै मानंगै कुफुंसाय दंफ्रुनो बो आप्रो बनो केबो हेल्प खायकेंके बो तिनि कथां टंखामु एबा बनो बाइके बुदारजाका आसामनि पुरा सीआईडी no इन्वेस्टिगेशन खालायनायनि बागै याकारि जाखाताक आसामनि लुकुरक ताबुक अबहायनो खरांथि साइ दङ बिनि लगी जे 3 जना तंनाय रक बिनि रांनि बागै बनो बोथार खाना हनै ब्रक जतनो ताबुक प्रोटेस्ट खायलाय तलायो बिनि यागो बाइके 10,000 रां मान बिनि यागो 20 crore फाना si कम si हिनानि आबुनि बागै एकटा प्रोग्राम थांके सेबो 14 एबा 15 lakhs क्लाय थांगे बिनियागो 10,000 बाइके रां मान अबननो जत्तो आसाम हास्तिनि लुकुरक सन्देह अंगै ब्रकनि बिनि लगी तंनाय जे 3 जना जे बिनि मेनेजार एकाउन्टेन्सि जे साइटनि मेनेजार आबहाय बररकनो ब्रक प्रोटेस्ट खायदों हाब्रनो रम्बै एनकाउन्टार खायनानि बागै कैनरक बुजि मान केनानि काकौ आं आसोखायनो भिडिअ मोनदांसना हामबाय।